क'क्राझार जिल्ला खुंथाया बर'फोरनि हाखौ सेनो नाजानायनि अजद। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहराव क'क्राझार जिल्ला खुंथाया हा दखल खालामनो नाजानायनि अजद होदों रायजोफोरा। बर'फोरनि आबाद मावनानै जाग्रा खमैबो 32 बिघा हाखौ दखल खालामनो नाजानायनि अजद होदों बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरा। जिल्ला बेंगिरिनि थाग्रा बंगलो आरो सार्किट हाउस लुफुंनायनि थाखाय 36 बिघा हाखौ दखल खालामनो नागिरनायनि अजद होदों बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरा। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय गौरां दैसा सेरनि सान्दामारियाव थानाय रायजो राजाफोरनि आबाद मावनानै जाग्रा खमैबो 36 बिघा बर'फोरनि हाखौ दखल खालामनो नागिरनायनि अजद होदों बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरा। हा बिगोमाफोरा अजद होनाय बायदिब्ला गावसोरजों सावरायालासेनो आबाद मावनानै जाग्रा हायाव जिल्ला बेंगिरिनि थाग्रा बंगलो आरो सार्किट हाउस लुफुंनायनि थाखाय गले गले नायबाय थादों आरो थांनाय सानखालि सार्कल अफिसारा सासे हा बिगोमाखौ हा हगारनो थाखाय हुमखिबो होनानै फैदों। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो बे हायाव आबाद मावनानै जाबोनाय बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरा गोरलै हाखौ हगारनाय जानाय नङा होननानै फोरमायदों। गोनांथि जायोब्ला सोमावसारनोबो थियारि गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे ट्राइबेल आरो बर'फोरनि हाखौ रैखाथि होनायनि थाखाय राहा लानो बिटिआर सरकारखौ आरो आसाम सरकारखौ खावलायहरदों। आं दासिमबो मिथियाखै आरो बिनिफ्राय खालामफैनो नागिरब्लाबो जों बे हाखौ होनाय नङा, जों प्रतिबाद खालामगोन। खारन जोंनि खाथियावनो बाङालिफोर दङ, बे बाङालिफोरनो बिसोर फाट्टा खोमाजोब्बाय सिरि सिरि थाखा लायै लायै। मण्डलफ्राबो अन्य सम्प्रदाय जाहैबाय, जों बर' सम्प्रदाय नङा। आरो जों खालामनो नागिरबा दा समाय गैया ओरै होनना बुङो। एनिखि दा सान्दामारिनि हाखौनो खाजोना लाबावासो जानानै दं। एरखम अबस्था। खाजोनाखौनो लाया। मा बुंनो सानो नोंसोरा सरकारनि फारसे जुदि आसामावबो दा जोङो बेखौ जोबोद निन्दा खालामो बे बिटिसि सरकारखौबो। बर'फोरनि हाखौ हमथानांगौ आरो ओमफ्राय आसाम सरकाराबो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ ट्राइबेलफोरनिफ्राय सेनानै जाहाथे मा होनो अन्य डिपार्टमेन्टनो हगारनानै बर'फोरनि हाखौ जाहाथे अनिस्थ' खालामा, बिनि थाखाय आं कठोर निन्दा खालामो। दुखुनांथाव। जोङो माने गोदो गोदायनिफ्रायनो बहाय मावनानै जागासिनो दङ आरो जोंहा बिराद गिदिर फोथार दंमोन 111 बिघा। बेखौ जोङो कम्पेनसेसन गामिनिफ्राय बेखार सेंग्राफोरनो साख्रि होगोन होननानै बुंबाय। 111 बिघाखौ आंनो खुद सुनानै मण्डल रिक्रुइट लाबोनानै आङो सुनानै होदों। 111 बिघा खुद आंनो सुनानै होदों। होखांनानै उनावहाय साख्रिनि बेलायावहाय आं प्रसेस खालामदोंमोन। प्रसेस खालामबा माने डन्ट केयार सरकारा, जोंनि सरकारा डन्ट केयार खालामदों आरो। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा बुंदों बहाय फैसा थैसा लाखाबाय, फैसा लानानै मानो साख्रि मोनबावनांगौ, बेफोरबायदि खोथा होनदों। दा नैबेहाय जे 36 बिघा बे जिनिसखौ लानो नागिरबावदों जों खोनादों। आरो मैयाहाय माने सार्केल अफिसारा फैदों जाहैदों। ओमफ्राय सासे बेक्तिया बेहाय हा दङ, बेहा माने रेसिडेन्सियेलनि बिल्डिं बा कनस्ट्राक्सन खालामनो नागिरदों, बेखौ दम होलांदों जाहैदों। नोंहा मा हा दं बेहाय, नोंहा मा सर्त दं, बेफोरबायदि होनना बुंदों जाहैदों। दा नैबे गायनानै जाग्रा हाखौबो जे सरकारा दखल खालामोब्ला होमबा जों मा खालामनानै जानो, बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो नुबाय जों गुवाहाटियावबो बिदिनो बर'फोरनिखौ खालामबाय मोननै जायगाखौ। आरो नैबावबो जोंनि बिटिसि हेडक्वार्टारावबो जुदि जोङो बिदि खालामजानांगौबा, होमबा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावनो जुदि बिदि खालामजानांगौब्ला होमबा जोङो बेसेबां दुखुनांथाव, सरकारा बेसेबां लाजिनांथावथाव। बे जिनिसखौ सरकारा एसे बुजिनानै खामानि मावनाया मोजां। नैबे आबाद मावनानै जाग्राखौ जुदि बिदि दखल खालामोबा बिराद अयनाय जागोन सरकारा। जोंनि बिटिसि सरकारानो होन, आसाम गभर्नमेन्ट सरकारानो होन, बिराद दुखुनांथाव, माने खास्रि बिस्रि दुखुनांथाव जागोन आरो आंनि बुंनाया एसेनोसै। बे गामिनिफ्रायथ' रावबो फाट्टा मोनाखै, बेवहाय जोंना फाट्टादारि हा दंखायो। गोदोहाय गौराङा जानानै बेखौ सिदलि बिदलि खालामजोब्बाय सिमनाखौ। दा जोङो दिग हिसाबै, गामिनिफ्राय दिग हिसाबै जोङो बेखौ दखल सथ'आवनो दङ आरो गोदोनि फाट्टायाबो फाट्टायैनो दङ। खिन्थु जोङो फाट्टानि सिमा बादि जों दासिमबो बे सिमनाखौ मोनाखै। ओमफ्राय जोङो दखल हिसाबैनो जों मावनानै जानानै दङ। दा खिन्थु सारा रायजोआनो बेखौ होनायाव मत गैया।
जोङो होनायाव मद गैया जोङो रायजोयैनो बेखौ प्रतिबाद खालामगोन रायजोयैनो प्रतिबाद खालामनानै जोङो बे हाखौ हमथानायनि बेब'स्थाखौ जों लागोन मिथिनायाव ओरैनो डिसि बांला होनदों आरो मोनसे खोनादों सार्किट हाउस दा बिदिसिम जों खोनादों आरो